गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। दतमा दख'रा एबसुआ 40थि थान्दै जख'न्थाय खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिमलागुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 40 थान्दै जख'न्थायखौ 8 आरो 9 जानुवारि 2024 खालारखालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंदों। खुंगा 40 थान्दै जख'न्थाय खुंफुंनायनि गेजेरजों गाहाय सायनासालि बेखेवनाय, गेलेमु मावख'सालि बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय हाबाफारिया मोजाङैनो मोजां जोबनानै थाङो। दानि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ बरायनाय बिथिङाव, हारिमु बिथिङाव, थुनलाइ बिथिङाव, गेलेमु बिथिङाव फारफ्रोमबो बिथिङावनो आखा-फाखा जानांगौनि थाखाय थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि लानायखौबो नुनो मोननाय जायो। चिरांनि रौमारियाव नैथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलखौ दिन्थिफुंनो साखाफारा जादों। चिरांनि रौमारियाव सिफुं हारिमु आफादनि बानजायनायाव नैथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलखौ 9 आरो 10 जानुवारियाव दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा खालामनाय जादों। बेजों लोगोसेनो बांलादेशनि बर'फोराबो दिनै 10 जानुवारियाव थुनफावथाय दिन्थिफैगोन होननानै फोरमायदों बानजाय आफादा। 30 बोसोरसो बैसो जानाय सासे बर' सुबुङा आन्दायनानै बेंटल आनसोलिक एबसु मावख'आव दंफैयो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल ओनसोलनि बेंटल आनसोलिक एबसुनि मावख'आव सासे सिनाय मोनै बर' सुबुङा आन्दायनानै दंफैयो। बिथांनाव गावनि आंगो न'खरनि बिमा-बिफानि मुं आरो गामिनि थंफोरखौ सोंब्लाबो मोजाङै खोन्थानो रोङाखै। दसेनो रोखोमनि थंफोर खोन्थाना आन्दायलाबायनाय थासारि सोमजिहोनाय नुनो मोननाय जादों। बेनिखायनो बे सावरायनाय सुबुंखौ न'खरनि सुबुंफ्रा नागिरबायनानै हालाय-हाफाय जानानै दङब्ला 6000305068 जानबुं नाम्बाराव फोनांजाब खालामना खौरां लाहरनो हागोन। फरायसा फरायसुलि बिथांमोना बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम साबायखर बावहरदों। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै थांनाय 28 दिसेम्बर सानखालि गुरुदेव कालिचरण ब्रह्म फरायसालिमा टिपकाया सरकारि गनायथि मोननायखौ लानानै फरायसा फरायसुलि बिथांमोना बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम साबायखर बावहरदों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे नेहाथारि जोरां ब्रह्म बिथांमोना सरकारि जानायनि थाखाय दानि बिटिआरनि CM प्रमद बर'जों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रुनुज पेगुखौ साबायखर बावहरदों। सानै बाइक सिखावजों लोगोसे गं-10 पालसार बाइकफोरखौ बोखांनो हादों क'क्राझार पुलिस बिफाना। हमजानाय सानै सिखावखौ सेरफांगुरि पद्मबिलनि ध्रुबजित नार्जारि आरो कुसुगाव बोरिमाखानि गोथार नार्जारि होनना फोरमायथिदों क'क्राझार पुलिस बिफाना। मख'जाथावदि बोखांनो हानाय पालसार बाइकफोरखौ चिरां जिल्लानि खैला मैला आरो बिजनी ओनसोलनिफ्राय मोननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बोखांनो हानाय गं-10 पालसार बाइकफोरनि गेजेराव गं-8आ 150 मडेलनि पालसार, गं-2आ 125 मडेलनि पालसार आरो गं-1आ 220 मडेलनि पालसार बाइक। पुलिस बिफाननि फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 5 सानसोनि सिगांनिफ्रायनो सानै सिखावफोरजों लोगोसे बेफोर बाइकफोरखौ बोखांनो हादों। डिसिनि हेंथायै खौरांगिरिफ्रा गोख्रों खुद्रिसारदों। नगाव NB निउसनि खौरांगिरि दीपांकर मिटनि सायाव नगाव जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार साहाया गाज्रि आखु बाहायनायखौ लानानै क'क्राझार प्रेस क्लाबनि खौरांगिरिफ्रा गोख्रोङै खुद्रिखांदों। नगाव जिल्ला बेंगिरिया सासे गागि खौरांगिरिखौ देहायारि गाग्लोबनायनि सायाव दुलाराय आसामजों लोगोसे खौरांगिरिफ्रा गोख्रों बेरेखा खालामनायजों लोगोसे क'क्राझार प्रेस क्लाबाबो थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों गोख्रों बिजाथाइ फोरमायदों। क'क्राझार प्रेस क्लाबाव खौरांगिरिफ्रा नगावनि जिल्ला बेंगिरिनि बेबायदि गाज्रि आखुखौ गोख्रों रावजों सोंखारना थार नायबिजिरनो दाबि दैखांदों आरो इनाव जाहाथे नगावनि डिसिआ बेबायदि आखु दिन्थिया गोख्रों सामोल होदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।